কক কক আসল সানাनि उद्देश्य हंखाय अबसे तब जों जोंनि संसार जोंनि नखुं बाहायके जों जोंनि बोसारावनो बाहायके परिनाय बाहायके इनकाम खायमानाय बाहायके तब जोंनि संसारनो नायथाव खायमान आबोदै किसा कक सावनो बिसि सागलाक कारण समय करै अच्छा बयस्क रंगनो आं प्रथम बयस्क जेहेतु आरो बयस्क बुरा बुरि बेसि दङ बरनो किसा उंगो खाय सावानो तब बिहिक बसाय ठीक न गृहस्थी खायो बा बाक्सा हयतो दुगान रेना हाँ बिहिक बसाय बसाय सिमी इनकाम खायो बिहिकाय क्वाइ खसै चाखै चाय कुनु इनकाम बखाया आहाय आसुक दंनायबो दं आहायाखौ जोंनि समाज साइजों इनकाम बाय संसार आसो नायथगलाक कारण बिहिक बसाय चाकरि खायना हिंगा बं संसार तिसा चाव कारण इनकाम बेसिबला ओंखाय तब नरक बुरा बुरि रक बा बिसि बुरा इंयाबो दङ बुरि इंयाबो दङ हाँ नगस धरना गृहस्थी तो खाइदि न गृहस्थी खाइदे खेत खाइदे इंगो खाइदे किन्तु किसा किसा जरा जे व्यवसाय खायना मुसुंनाय किसा व्यवसाय खायमानो बाहाय खायमान तब 12 मास तो नरक खेत थांयाबले ओ खेत थांया ओंखाय बयस्क रबमदि खायमानो तब खेत काम करिखा बाजाराव थाङै तक्तुरि उइफान फालिता ओंखाय बिहिगबो धरना चानासुर खायफान फाल चानासुर सनामैफान फालदि हाँ बुरिरबो बा क्वाइ फातिफान फालदि बयस्क हनि नरक तो किसे मिसा जतन परिजाक दंब्ले बाक्सा आं आगरतलाराव नुखाता बिधवा बुरै आं सोङै नायो चिल्ड्रेन पार्क रगो वा आस्ताबल बाजार रगो हाँ आं सोंनाय दा बोरैसे खुजुरै क्वाइ फालै दं बुजिगा ओंखाय ताबुक चिनि नगाना ताबुक किशनगर आरो न खायका आं पाहाड़नि न किशनगर न खायका और काइपें रखनि चिन आरो बाजार खायका ओ काइपें रक बोरा बुरिसे हैं बरक से व्यवसाय खायै बोसारनो कलेजो बाक्सा इंजिनियर बाक्सा डाक्टर परि दं व्यवसाय खायै बुजिगा ओंखाय ग्रिसि खायमासिं बेंयाबले किसा व्यवसाय खायदि नुखुं हामारि हनै एडिसि नक तो जतन एडिसि आलाका नुखुं हामारि हनै नुखुं हामकराय हनै एडिसि कतगुलि स्कीम दङ एडिसि नि नेताराव मालायदि आरो इंडस्ट्री डिपार्टमेंट बो दङ हैं नंने अ लोकल नेतारावनो सावै सुतो व्यवसाय चिकन व्यवसाय खायना बागै 25,000 40,000 30,000 आमति लोन बोरोब्ले सुजांना नाया जात आमतरबो नायदि बुजिगा ओंखाय उपजाति कल्याण दफ्तर दङ हाँ बो जागा किसा उनको माने बसा क्लास 6 7 परिजाक कुनो इनकाम खाया ड्राग चाय उनको चाय नक तो ड्राग सम्बन्ध जिं खाना खाना आहिनो गुरि दङ बा मोटरसाइकेल दाबि खाय खेतो फालै मा पाइरो बसानो आमतिया किसा बिहिक बसायबो इनकाम खायदि बिहिक बसाय इनकाम खायै जे बाजाराव निजि नगाना बाजाराव बा टंग दुकान फारदिता बुजिगा टंग दुकान खायै बा सारिगाव जतन कुथुम लायो चा रदि चा तो अब तुइसि फालब्ले चा फालन तो बिसि पुजि नांगिया बुजिगा ओंखाय चा रक खायफानो फालदि बुजिगा ओंखाय सिखि तो जुब रखाय तो अनेक लोन सिस्टेम तो 25 लाख जरा दिनाय मानो साबलमन लोन दङ PMEGP लोन दङ जुबग्रबो करे आब्रनासो साना मुजुलिया कारण जुबग्रक सिखि तो जुबक कायसाबो नरो नुगिया ओंखाय न बुरा बुरि बाइगाय हिसांनि इनकाम खायनानै आबो सिमि सावानो नरक सुदखा तो निजिनि नगानानि बाजाराव टंग दुकान रगो दरगानाखाय तक्ति रुगै फेम फालदि थालिगो बाजाराव थाङै पाराव नायथुबै क्वाइ रक खागै बुइनि क्वाइनो तुबुबै कम दामखै तुबै बेसि दामखै फालदि आनारस रक कम दामखै तुबै बाजाराव फालदि बुजिगा मखै जों नायथुबै तुबै बाजाराव फालदि आबो निजिबो बाजार खाय तुखा इनकाम बंखा नगो किसा इनकाम खायै मांसरक पाइसाय मांखा बुजिगा ओंखाय आबोनि बागैनो नर बुरा बुरि फानो नग आसुगैता दंदि माने चिकन व्यवसाय खायदि ओंखाय एडिसि रग किसा आमति साहाय्य खायमानि जागा रक दङ इंडस्ट्री अफिस दङ शिल्प दफ्तर रक दङ एलाकानि लिडार रकनो सावै आमतरबो नादि बुजिगा ओंखाय आबोनि बागै नग बिहिक मामुइ संगा ओंखायबो हाँ किसा रां रबो किसा मिसा खायदि दा ताव नों इनकाम खायका 100 टाका इनकाम खाय आरो 5 टाका फानो खाथिदि बुरि रक
Mungko mai songkang kai mocom sanaragui bamtu dadi abono olo 5-6 kg थांनाय ahero khai dita ngai kok sana musung phano salia karon jotono hasalni phainai rok ang kisisa kok saino jotono no ani khulumung janogui ang ani kok orono paikha khulumbaikha sampai sini barang butuh